हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय जाबाय जायफोर बिथांमोनानोखि पीएम किसान आसनिखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हायाखै होननानै कमेन्ट हरदोंमोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों मोनसे मोजां रादाब फोरमायनानै होनि अनलाइन एप्लाइ खालामनो हायै बिथांमोना दा अफलाइन एप्लाइ खालामनो थाखाय सरकारा 10 साननि खाबु होदों थामहिनबा थांनाय गिबि अक्ट'बरनिफ्राय फैगौ 10 अक्ट'बर खालारसिम नोंथांमोना पीएम किसान आसनिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना फोरमायदों जायफोरानोखि दासिमबो अनलाइन एप्लाइ खालामनो हायाखैमोन बिथांमोना दा बे खाबुखौ ओरैनो हगारनो नांलिया समा जोबोरै गुसुं जेसे हायो थाबैनो खालामनानै लानो थाखाय बिदिब्ला फर्मखौ बबेयाव मोनगोन माबोरै आबुं खालामनांगोन बबेयाव जमा होनो नांगोन लास्ट डेट बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो किसाननि बे आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनानै जमा होनो नांगोन बिदिब्ला बे फर्मखौ बबेयाव मोनगोन माबोरै फिलआप खालामनांगोन बेनि गासै खोथाखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बिदिब्ला नोंथांमोननो गिबियावनो माबोरै फिलआप खालामनाय जायो बेनि फारि खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनि बिदिब्ला बेनि उनाव नोंथांमोननो फोरमायगोन जे बे फर्मखौ बबेयाव मोनगोन बिदिब्ला गिबियाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे जाबाय एसामिस रावजों लिरनाय थामहिनबा बियो आसामनि थाखायल'सो जायफोर बिथांमोनानोखि आसामनि थागिबि बिदिब्ला बिथांमोनाल'सो बे फर्मजों एप्लाइ खालामनो हागोन बिदिब्ला नोंथांमोना गोजौआव बेवहाय नुनो मोनदों पीएम किसान हिताधिकारि पन्जीयन प्रमाण पत्र अखम बिदिब्ला दानिया नोंथांमोननो बेवहाय बे फर्मखौ फिलआप खालामनायनि सिगां मोननैसो गोनां खोथाखौ नोंथांमोननो फोरमायनानै होदों बेवहाय नोंथांमोना गोसोम आरो नीला पेन्सिलजोंसो नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन होननानै फोरमायदों थामहिनबा गोसोम नङाब्ला नीला कलमजों नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव माब्लाबाबो व्हाइटनार थामहिनबा खनसे लिरनायनि उनाव बेखौ खोमोरनो हानाय नङा थामहिनबा दानला-दानलि खालामनो हानाय नङा होननानै फोरमायदों बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव थानाय गासैबो इनफरमेसनखौ थामहिनबा नोंथांनि गासै आबुं थंखौनो बेवहाय मोनफा फारि होनांगन होननानै बेवहाय रोखा फोरमायनानै बेबायदिनो बेनिफ्राय बेवहाय आबादारिनि आबुं फोरमायथिखौ बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों नोंथांमोना नुनो मोनदों आगदाथिंजाय खनायाव तारिख थामहिनबा खालार बेवहाय नोंथांमोना बे फर्मखौ माब्ला जमा होगोन बेनि खालारखौ बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय नाम्बार 1 आव नोंथांमोना नुनो मोनदों बाक्सान हबिखेक थामहिनबा ओनसोल नोंथाङा बबे जायगायाव थायो नोगोराव थायो ना गामियाव थायो बेखौ फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों नाम्बार 2 आव नोंथांमोना नुनो मोनदों जिल्ला थामहिनबा नोंथाङा बबे जिल्लानि बेखौ बेवहाय फोरमायना होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय नाम्बार 3 आव नोंथांमोना नुनो मोनदों महकुमा नोंथांनि महकुमाखौ बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेबायदिनो नाम्बार 4 आव नोंथांमोना नुनो मोनदों उन्नयन खन्ड थामहिनबा वार्ड नाम्बार बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि डेभेलपमेन्ट ब्लक नङाब्ला वार्ड नाम्बारखौ फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 5 आव नोंथांमोना नुनो मोनदों गाव नगर नोंथाङा गामियाव थायो ना नोगोराव थायो बेखौ बेवहाय फोरमायना होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय कृषकर नाम थामहिनबा नोंथांनि आबादारिनि नामखौ बेवहाय आबुङै फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेबायदिनो नाम्बार 7 आव बेवहाय दङ पिता मातृ स्वामीर नाम थामहिनबा बिमा बिफा नङाब्ला फिसायनि नामखौ बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 8 नाम्बाराव लिंग थामहिनबा जेन्डार बेवहाय हौवा ना हिन्जाव बेखौ फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 9 आव दङ श्रेणी थामहिनबा केटेगरि बेवहाय नोंथाङा एससी ना एसटी ना ओबीसी नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों 10 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों कृषकर प्रकार थामहिनबा नोंथाङा दैज्लांनि आबादारि ना मेसेंनि आबादारि बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 11 नाम्बाराव परियालर सदस्य संख्या थामहिनबा नोंथांनि नखर सोद्रोमाखौ बेवहाय साबैसे जायो फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेबायदिनो 12 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों परियालर मुरब्बीर नाम थामहिनबा नोंथांनि नखरनि गाहाय सोद्रोमा बिथांनि मुंखौ बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेबायदिनो दानिया आबादारिनि आबुं फोरमान बिलाइफोरखौ बेवहाय होनो थाखाय खावलायदों नाम्बार 13 आव नोंथांमोना नुनो मोनदों परिचय पत्र बेवहाय फोरमान बिलाइ हिसाबै नोंथांमोना आधार कार्ड नङाब्ला बेबायदिनो बायदिसिना फोरमान बिलाइखौ नोंथांमोना बेवहाय होफानो हागोन जेरै पान कार्ड भटार आइडि बिदिनो ड्राइभिं लाइसेन्स रेशन कार्ड बिदिनो एकाउन्ट नाम्बार दंब्ला बेफोर गासैबो नोंथांमोना बेफोरखौ होफानो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 15 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों परिचय पत्र प्रमाणिक नाम्बार बेवहाय नोंथांमोना जा फोरमान बिलाइखौ होगोन बेनि बेवहायनो जे नाम्बार दङ बे नाम्बारखौ बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 16 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय फोरमान बिलाइयाव थानाय जे आबुं थं बेखौ बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेबायदिनो दानिया फैदो आबादारिनि आबुं बेवहाय बेंक डिटेल्सखौ बेवहाय होनो थाखाय खावलायदों 17 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांनि जे बेंकनि आईबीसी कोड दङ बेखौ फोरमायनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 18 नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि बेंक ब्रान्चजों लोगोसे बेवहाय बेंकनि नामखौ फोरमायनो थाखाय खावलायदों 19 आव बेबायदिनो एकाउन्ट नाम्बारखौ होनो थाखाय खावलायदों 20 आव बेबायदिनो बेंक एकाउन्टनि नोंथाङा बबे बेंक थामहिनबा नोंथांनि बे बेंक एकाउन्टआ सोरनि नामाव दङ बेखौ फोरमायनो थाखाय खावलायदों 21 आव बेबायदिनो एकाउन्टआ सेभिंस ना कारेन्ट एकाउन्ट बेखौ फोरमायनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय 22 आव बेबायदिनो नोंथांमोननि
जि बेंक एकाउन्ट बेयो आधारजों लिंक दंना गैया बेखौ फोरमायनो थाखाय खावलायदों 23 आव बेबायदिनो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनो थाखाय खावलायदों 24 आव बेबायदिनो नोंथांनि जे जन्म खालार थामहिनबा डेट अफ बार्थ बेखौ होनो थाखाय बेबायदिनो दानिया आबादारिनि हानि फोरमानखौ बेवहाय होनो थाखाय खावलायदों 25 आव नोंथांमोना नुनो मोनदों माटिर प्रकार थामहिनबा नोंथांनि बे हाया नोंथांनि गावनि ना बे जमायै दङ बेखौ फोरमायनो थाखाय खावलायदों बेवहाय नोंथांमोना जे बक्स नुदों बेवहाय नोंथांमोननि पाट्टा नाम्बार डाक नाम्बार आरो हानि बिबां बेवहाय फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों बेबायदिनो नोंथांमोना 26 आव नुनो मोनदों नोंथांनि जे हानि फोरमान थामहिनबा हानि थं बेवहाय नोंथांमोना फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों गिबियावनो नोंथांमोना जिल्ला नोंथांनि सार्कल अफिस बेबायदिनो गाव आरो पिन नाम्बार बेवहाय बेबायदिनो फोरमायनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय 27 आव नोंथांमोना नुनो मोनदों कौन सनरपरा उक्त माटिर खेथि करिसे नोंथाङा बबे सननिफ्राय थामहिनबा बबे बोसोरनिफ्राय बेवहाय नोंथाङा आबाद मावगासिनो दङ बेफोरखौ फोरमायनानै होनो थाखाय खावलायदों स' नोंथांमोना नोंथांनि हानि डिटेल्स बायदि नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होब्लानो जाबाय स' गासैखौबो नोंथांमोना बेबायदिनो आबुं खालामनानै बेनिफ्राय दानिया बेवहाय नोंथाङा नोंथांनि जे बे बक्स नुनो मोनदों नोंथाङा जाय सुबुङा बेखौ एप्लाइ खालामदों बिथाङा बेवहाय साइन होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय जेबो खालामनांगौनि गोनांथि गैला बेनिफ्राय गाहायथिंजाय फैदो नोंथांमोना बेवहाय नोंथांनि आगसिथिंजाय बेवहाय नुनो मोनदों स्थान नोंथांनि जायगानि नाम आरो कालारखौ बेवहाय फोरमायनानै होदो बेनिफ्राय बे जि बक्स नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय नोंथांनि साइनखौ होनो थाखाय खावलायदों बेनिफ्राय नोंथांमोना एसे गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय जेबो लिरनांगौ गैया बेखौ अफिसावसो बाहायगोन स' नोंथांमोना बेवहाय जेबो लिरनांगौ गैया बे फर्मखौ जमा होनायनि सिगाङाव नोंथांमोना मोननैसो मावबावनांगौ खामानि दङ बेफोर जाबाय नोंथांमोननि ओनसोलाव थानाय गावबुरा नङाब्ला लाट मण्डल नङाब्ला जिल्ला मावख'गिरि थामहिनबा एग्रिकालचार अफिसनि अफिसार नङाब्ला सार्कल अफिसारा बेवहाय साइन होनो नांगोन अब्लासो नोंथांमोननि जे फर्म बेयो एक्सेप्टेड जागोन स' बेखायनो नोंथांमोना बे फर्मखौ लांनानै बिथांमोननाव साइन खालामनानै लानो दानिया नोंथांमोना बेबायदिनो नायनानै गासैखौबो आबुङै फिलआप खालामनानै लानो हासिगोन दानिया बे फर्मखौ बबेयाव मोनगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोननि जिल्लायाव थानाय जिथु डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिस दङ नोंथांमोना बेयाव थांनानै गोरलैयैनो बे फर्मखौ मोननो हागोन नङाब्ला नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डिसक्रिप्सनाव आं मोनसे टेलिग्राम चेनेल होनानै दोनदों नोंथांमोना बेनिफ्रायबो गोरलै डाउनलड खालामनानै लानो दानिया बे फर्मखौ बबेयाव जमा होनांगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना गासै डकुमेन्टसजों लोगोसे नोंथांमोननि जिल्लायाव थानाय जिथु डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिस दङ बेयाव थांनानै नोंथांमोना गोरलैयैनो जमा होनो हागोन